Mai Afat giri asal. रबिबार साननि समाव जोंनि कमलाबारि गामिनि गोदानै थानसालि बानायना गोदानै सिरिबा गोनां सिजौ दालाइसे दाननानै आलो गोजोनै बरायना बै फिसाया जौ लांगोन बे उनाव गारखानांगोन
खारनायाबो आसिजों साइड आरो जोंना फिदिंनायाबो आसियै फिदिं जोङो निजरा कमलाबारि गामियाव बे गोथार बाथौ थानसालि मोनसे बिथांमोना लुफुंनानै बे हांख्राय हरनायाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम लिंहरनायनि थाखाय एबा बे थानसालिखौ गोजोन हाबाफारिखौ बेखेवना होनो थाखाय आंखौ खावलायहरनायाव आंनिफ्राय हाजासे बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थादों। बे थानसालिनि गेजेरजों जाहाथे बिथांमोना बे थानसालियाव बेखेवना होनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि